Bcaa 6th Bodo Film Award सेरेमनियाव तो बेस्ट एक्टर फीमेल हिसाबै एवार्डखौ मोननो हादों बिथां संगिना ब्रह्म बिथाङा स' बेयो 2023 आरो 24 मायथाइनिफ्राय नायदोंमोन बे मुभिफोरखौ आरोना तो बिथां संगिना ब्रह्म फावखुंग्रि बिथां थामहिनबा एक्ट्रेस बिथाङा नाजावनाय समाव बाहागो लानानै मा बुंखो जों बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन स' खुलुमबाय लोगोफोर तो नोंथांमोन साफ्रोमखौबो सानजौफु समनि थामहिनबा बेलासि समनि जायफ्रा जि समाव नायदों स' नोंथांमोनखौ फुङाव नायदोंबा फुंबिलि समनि तो जायखिजाया समनिनो तो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि सिबिनाय अननाय खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ साफ्रोमनिसिमबो बावहरबाय गोदान गोजाम नायगिरि नोंथांमोननिसिम तो जायफ्रा गोदानै फैदों नोंथांमोना प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम जेब्ला लाइक खालामगोन अब्ला आंबो थुलुंगाखांनाय मोनगोन आरो गोदान मोजां आरो थाबैनो आपडेट्स थामहिनबा गोदान भिडिअसफोर आङो आपल'डफोर होबाय थानो हागोन तो भिडिअखौ जेसेबांनो एसेबांनो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हायो आरो भिडिअखौ फुल नायजोब बेनि उनाव कमेन्ट हरनो Waiting to know the name of the winner. Tick egg, tick dough. Are we waiting? Halumbai, Anni Onjalu Boro Lugafer, is that right? The Best Actor Female Award goes to... Any guesses? Sangeena Brahma, the feature film Congratulations to the entire team and Sangeena. So we would like to have Sangeena Brahma on stage. Let's give a big hand for Sangeena Brahma. The winner will receive a prize money of how much can you expect? Yeah, let's give a big hand for Sangeena Brahma. She's having new hair now. Round of applause for her hair, beautiful hair that was cut out in the cinema. 1 lakh rupees, winner of 1 lakh rupees. The dummy check. Shruti Brahma Award for Best Actor Female. And for your kind information, she won the Best Actress Award many times before as well. So we'd like to hear from Sangeena Brahma. Maybe in 1 minute. Sangeena was also in our film, and it's the first time I'm getting to meet her in person. Congratulations, my dear. Thank you so much, ma'am. And it's really very honored to get this present from you, ma'am. Thank you so much. गिबियावनो बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि आरो मा होननांगौ बेखौ आं बिराद माने दिनै गावनि माने गोसोखौनो हमथानो हायासै आङो जोबोद खुसि जादों माने बे आंनि फार्स्ट 4निफ्रायनो गाबोबाय आरो आं मुभिखौ 2005 निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन नाथाय दिनै बे प्रेजेन्टखौ मोननानै बे एवार्डखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ सो माच जुरि मेम्बार्स एन्ड बिसानिसिम आरो जोंनि सावथुन गाब्रि जायख्लंनि टीमनिसिमबो जोबोद साबायखर जोंखौ बेबायदि माने मा होनो बेखौ सापर्ट होनायनि थाखाय एन्ड थेंक इउ ऑडियंस थेंक इउ सो माच